खुलुमबाय दिनै 20 मार्च 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफलखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफलखौ रायसंनायनि गिबियावनो दङ। मेष राशि फालांगियाव मोजां मुलाम्फा जागोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। बृष राशि फालांगियाव मोजां थिरांथा लानायनि सान। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। मिथुन राशि खाफालनि गोहोजों फालांगि आरो रां खाथायनायाव मोजां खाबु मोनगोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। कर्कट राशि साख्रि मोनोब्ला इयुनाव मुलाम्फा जागोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 10। सिंह राशि जुलि जानाय जिउआव मोजां मोनलायनाया थाबाय थागोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। कन्या राशि जिउआव गोजोननाया बांगोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। तुला राशि फालांगियाव सानसे 2 गुन आरो हरसे 4 गुन मुलाम्फा जागोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। वृश्चिक राशि सासे लोगोनि थाखाय गुबुन हादोराव दावबायनायनि खाबु मोनगोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। धनु राशि फालांगियारि खामानिफोरा गोख्रै जागोन आरो जाफुंसार जागोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। मकर राशि रां थिसननायाव धैर्य लाखिनाया मोजां जागोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। कुम्भ राशि सोरखारि साख्रिफोराव पेन्सन मोननो हागोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। मीन राशि गोदान साख्रियाव रांखान्थियारि मुलाम्फा जागोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। दिनै राशि फरायनाय एसेनोसै गोजोन्थों।